खुलुमो बयखौबो आरो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लायो। बे समावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों। गुसुङैहाय बे बाथ्राखौ नोंथांमोनजोंहाय सोलोंनो आरो शेयार खालामनो थाखाय आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैबावबाय। आरो बे टपिकखौनो आरो बे बाथ्राखौनो आं नोंथांमोनजों गुसुङैहाय सोलोंनो हास्थायदों। जिसुआ मानो मानसि महराव जोनोम जाफैया आरो इसोरा मानो मानसि महराव आरो जिसुआ मानो मानसि जाफैया, बिनि माखासे बाथ्राफोरखौ आङो गोबां बाथ्राफोरखौ बुंनो हायाब्लाबो इसोरनि हेफाजाबजों नोंथांमोनजों आं गुसुङैहाय बे बाथ्रानि सायावहाय शेयार खालामनो हास्थायदों। इसोरा मानसिखौ जागायजेननायाव जोंनि गोथार बाइबेलावहाय बेबादि बुंदों। जोङो जागायजेननायनि 5 अध्याय जागायजेननायनि 5 बालाबनि 1 आरो 2, 5 अध्याय 1 आरो 2 जों फरायनानै खोनासंदों। आदमनि जोलैनि खौराङा बेनो, इसोरा जेब्ला मानसिखौ सोरजिदों अब्ला बियो बिखौ गावनि महर बादिनो सोरजिदों, दादों। बियो बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव सोरजिदों आरो बियो बिसोरखौ सोरजिनायाव मानसि नाम दोननानै बोर होदों। इसोरा जेब्ला जागायजेननायाव बुहुमखौ सोरजिनायनि उनाव, मिथिंगाखौ सोरजिनायनि उनाव, मिथिंगाखौ जोथोन लानो, मिथिंगानि गासै दंनायमानिखौ जोथोन लानो थाखाय इसोरा गावनि असे गुबै महराव मानसिखौ दादों आरो बेखौ दानायनि उनाव श्रेष्ठ जिबन होनानै, गावनि गोथांनि हाखौ होनानै बिसोरखौ हौवा आरो हिन्जाव दादों आरो बिसोरखौ बोर होनानै, गावनि गोथांनि हाखौ होनानै मानसि महरै सोरजिनानै बेबादि बोर होदों। बे गासै दंनाय मानिफोरनि सायाव साबसिनथार आरो श्रेष्ठसिन आरो एखथियार गोनांसिन बेबादि इसोरा मानसिखौ दादों। मानसिखौ बेबादि दादों। बेनिखायनो अनलायग्रा लोगोफोर, इसोरा मानसिखौ नागारनानै बे बुहुमाव जेबो मावा आरो मानसिया इसोरखौ नागारनानै बे बुहुमाव जेबो मावनो हाया। जेबो मावनो हाया। इसोरा मानसिखौ सोरजिनायनि थांखिया बे बुहुमनि गासै सोरजिजानाय मानिखौ जोथोन लानो, अननो, अनलायनो, बेबादिनि थाखायसो आरो गावखौ खुलुमनो, गावखौ प्रशंसा खालामनो, गावखौ समायनाय होनो थाखायसो इसोरा मानसिखौ बेबादि सोरजिदों। बेबादि सोरजिदों। बेखायनो इसोरा मानसिखौ बेबादि बोर होबाय। बे बुहुमाव गासै फोलेरमानि, बे बुहुमनि गासै फोलेरमानिनि गासै जिउफोरा, फोलेरमानिया इसोरनि जिउजों सोरजिजानाय, इसोरनि हांजों सुफुंजानाय सुबुं माहारि। बे सुबुं माहारिया इसोरखौ नागारनानै रावबो मानसिया जेब्लायबो साक्सेस जिबन जापन खालामनो हाया। जाफुंनाया इसोरनि, जौगानायाबो इसोरनि, रैखाथि जिबनाबो इसोरनियाव दङ। बेनिखायनो मानसिनि जोरनाया, मानसिनि थांनानै थानाया इसोरनि आखायाव दङ। बे सोरनिबा आखायाव गैया।
गासैबो इसोरनि आखायावसो थाजोबो। मानसिखौ पाप मावनायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बेबस्था गैयैयाव इसोरा जहन्तिनि अयदा सल'फोराव बेबादि बाथ्रा बुङो। इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय। बे गावनि सासेल' बिसा हौवाखौ संसाराव ओरैनो दान होबाय। बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो उफायै बादि, बबेखानि जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। जिसु ख्रिस्टखौ जसेफ आरो मारियामनि गोरबोआव बेबादि सृष्टि खालामबाय आरो बियो मानसि महराव जोनोम जानानै 100% मानसि 100% बियो इसोर जाफैबाय। आरो बे बुहुमनि गासै सुबुं माहारिया पाप मावनायनिफ्राय गिदिंफिननायनि मोनसे बेबस्था, इसोरनि खाथियाव थांनायनि मोनसे इसोरजों मानसिजों रिलेसन थानांगौनि मोनसे बेबस्था, बेबादि इसोरा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों खालामबाय। गोबां मानसिफ्रा बेखौ फोथायनो हायाखै, बेखौ नाजावनो हायाखै, बेखौ गनायाखै। नाथाय जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ गनायबाय, इसोरनि बिसा हौवा होननानै, बासायगिरि होननानै, बैबादि सुबुङा बासायजानायखौ गमामा गावनि जिबनाव आरो गावनि नखराव बियो ग्रहण खालामनो हाबाय। बासायजानाया, सख'जानाया, सायख'जानाया, गहोजानाया बै सुबुंनियाव थाबाय, बै सुबुंनियाव दङ। इसोरा बयनिबो थाखाय, इसोरा बयनोबो बासायजानायखौ होनो थाखाय बे संसारा गावनि बिसाखौ बेबादि जिसु ख्रिस्टखौ बियो हरबाय। बेनिखायनो बासायजानाया जिसुनि आखायाव दङ, बासायजानाया जिसुनियाव, गहोजानायाबो जिसुनियाव। बेखौ जों फोथायोब्ला, जों बेखौ नाजावोब्ला, दिनैनो दानो नोंथाङा बासायजानायखौ मोननो हागोन। नोंथाङा दानो जिसुजों बासायजानायखौ मोननो हागोन। गोबां मानसिफ्रा बेखौ गनायाखै दाबो। नाथाय नोंथाङा गनायोब्ला, नोंथाङा बे बुहुमाव जिसुखौ गनायोब्ला, बासायजानाया दिनैनो, बासायजानाया दिनैनो। जिसु ख्रिस्टनियाव फैनाया, जिसु ख्रिस्टनो आरज खालामफैनाया, जिसु ख्रिस्टनियाव नोंनि नांगौफोरखौ खोन्थाफैनाया, जिसु ख्रिस्टनो नोंनि दुखुफोरखौ, जिसु ख्रिस्टनो नोंनि बे पापफोरखौ नोङो खोन्थाफै, नोंनि गोनांथिफोरखौ, नोंनि नांगौफोरखौ, नोंनि दुखुफोरखौ, नोंनि सैनांनायखौ जिसुनो खोन्थाफै। बे खोन्थाफैनाया गोरोन्थि नङा। बे नोंनि बासायजानायनि मोनसे बेबस्थासो। बे नोंनि मोनसे बासायजानायनि मोनसे बेबस्थासो। प्रार्थना खालामनाया, जब्राफोरनि प्रार्थना खालामनाया गोनांथि। खालामैयासो बियो नोंनि थाखाय गोरोन्थि। जोंनि नांगौफोरखौ जों इसोरनो लाबोनाया, जिसुनो खोन्थाफैनाया रावनिबो गोरोन्थि नङा। सोरबा हान्जाखौ, सोरबा मानसिखौ अपदस्थ होनाय, मुगैनाय जाया। जायखि थाखोनि जाया मानो, जायखि धर्मनि जाया मानो, बयबो जिसु ख्रिस्टनो नोंनि गोनांथिखौ, नोंनि दुखु दाहाफोरखौ खोन्थाफै, बासायजागोन ना। बेनिखायनो इसोरा मानसिखौ गावनि महराव सोरजिनाया मानसिखौ मिथिहोनो, मानसिखौ पापनिफ्राय बासायनो, पापनिफ्राय उद्रायनो, गावजों गाव अनलायनो, साबसिनथार माने बे बुहुमाव सोरजिनायनि मानियानो जाबाय बांसिन बियो मानसिखौ अनबाय। बे बुहुमखौ जोथोन लानांगौआ बे मानसिनि आखायावनो थायो। मानसिनि आखायावनो थायो। बेनिखायनो इसोरजों मानसिजों मोनसे, मानसिया इसोरनि महराव,
इसोरा मानसिनि महराव इसोरा मानसिखौ नागारनानै बे बुहुमाव जेबो मावाखै आरो जेबो मावनाय नङा। मानसिया इसोरखौ नागारनानै बे बुहुमाव जोरनो हाया, जेबो मावनोबो हाया। जोरनो होनाय समा इसोरनि आखायाव थायो। मानसिनि जिबनाबो इसोरनि होनाय। इसोरा जोंखौ गुबै महराव सोरजिनायनि थांखियानो जाबाय मानसिखौ बांसिन अनो आरो बे मानसिया इसोरखौ बांसिन अननो नांगौ। बे मानसिया इसोरखौ फोथायनो नांगौ। समायनाय इसोरनि, थांनानै थानायाबो इसोरनि आखायाव। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होथों। जिसु ख्रीष्टनि मुङै जाथों। गोजोन्थों।